बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोर बैसोनि सिङाव जोलुर बादायलायहोनाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों बिटिआर आरो आसामनि दाब दाब जायगायाव 13 बोसोर बैसोनि सिङाव जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। मुंख'जाथावदि हग्राजुलि दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हग्राजुलिनि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 2 आगस्ट 2022 इंनिफ्राय खुंजानाय जोलुर बादायलायनायखौ दिनै फोजोबनाय जायो। बे फोजोबनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि एनुस मोसाहारिया। बिथांजों लोगोसे हग्राजुलि हालामनि फरायसालिनि फोरोंगिरिफोर, गाहाम हामलायगिरि रायजो राजाफोर, 13 बोसोर बैसोनि गाहायनि उन्दै उन्दै गथ'फोर आरो गेलेगिरिफोरा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लायो। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि एनुस मोसाहारि आरो हग्राजुलि दख'रा बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। गिबियाव बड'लेण्ड रादाब, इउनाइटेड निउज आरो रिलाइभ निउज 24 निसिम आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे समाव मोनाबिलि समनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। लोगोसे दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2 आगस्टनिफ्राय 13 बोसोर बैसोनि जि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ जागायदोंमोन। दा बे दिनै फैयै फैयै जोबथा एबा दिनै फाइनाल राउन्डआव दङ। दा बे फाइनाल राउन्डआवनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै आङो खोब गोजोननाय मोन्दों आरो आङो दख'रा आफादनिसिम बे समाव साबायखर बावदों। दायो जे नोंथांखौ नैबे समाव आलासि महरै हांख्रायबाय, दायो नोंथाङा बे आलासि महरै नुजानानै नोंथाङा दायो मा फोरमायनो सानदों? जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि जानानै आङो बेखौनो बुंगोन, थांनाय गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्राय हारिनि मोनफ्रोमबो जौगानायनि थाखाय जोङो जेब्लायबो खामानि मावबोदों आरो बेखौनो दिनै फैयै फैयै दिनैनि नैबे मुगायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे नोजोर बोदों जे जोङो सोलोंथाइ बिथिङाव मिसन कुवालिटि इडुकेसन जोङो मिसन फोसावदों 2006 मायथाइनिफ्राय। मिसन स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसन जोङो 2023 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइनि गेजेराव जोंनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा जेन सासे स्किल गोनां आदब खान्थि गोनां सोलोंथाइ एबा फरायसा जानांगौ बेनि थाखाय जोङो नोजोर बोदों। दा बेखौनो मिसन फोसावदों। दा बेजों लोगोसेनो बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ लोब्बा लाखिनानै जे जोङो देग्लाय 13 बोसोर बैसोनि जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि जोङो बेखौ लादों। बेनि थाखायनो जे जोंनि बर' लाइमोनफोरा एबा जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय, हारिमु बायदि बायदि बिथिङाव जाहाथे जोङो गोजौ लेभेलसिम दावखोलांनो हानानै गाव गावनि लाइफखौ स्टेन्ड खालामनो हायो एबा गाव गावनि मोनसे लाइफखौ दाफुंलांनो हायो। बिनि थाखाय जोङो नोजोर बोनानै दिनै 13 बोसोर बैसोनि जि फरायसाफोर बिसोरखौ लानानै जोङो दिनै सारा आसामावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे जिल्ला जागासिनो दङ आरो बेखौनो दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव क'क्राझार दख'राया दिनै बेखौ मावफुंदों। दा बेखौ जोङो नोजोर बोनांगोन आरो जों बेखौ बुंनो सानदों जे जोङो 13 बोसोर बैसोनि लाइमोनफोरखौ बेबायदि जोङो फोरोंथाइ होनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' समाजाव मोनसे जौगानाय फैयो, मोनसे जोंनि गोजोर थासारिया फैयो आरो जोंनि साफ्रोमबो बर' लाइमोनफोरा जाहाथे मोनसे समाज बेरेखा खामानियाव लोब्बा थायालाबासिनो मोनसे मोजां थासारियाव बेबायदि गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हायो एबा जोङो लाइमोनफोरनि जि मोनसे स्किल बेखौ जोङो दिन्थिफुंनो हानानै गाव गावनि लाइफखौ सेटेल खालामनो हायो। जों बिनि थाखाय नोजोर बोदों। दा जोङो गोबां समाव नुबोदों जोंनि बर' माहारिनिफ्राय दिनै जमुना बर' बक्सिं गेलेगिरि, अंकुसिता बर' बक्सिं गेलेगिरि आरो बिदिनो गहेला बर' आर्सारि गेलेगिरि आरो दिनै फुटबल एबा जोलुर बादायलायनायाव दिनै दुर्गा बर', हलिचरन नार्जारिमोन बायदिया दिनै मुलुगाव मुंदांखा जानो हमदों आरो बिथांमोना दिनै अल इन्डिया आरो इन्टारनेसनेल गेलेनानै दिनै गावनि मुंखौ बिथांमोना गोजौआव दिखोनो हादों आरो बिथांमोना गावनि लाइफखौ दिनै दाफुंनो हादों। दा बिथांमोनखौ जों रेफारेन्स लानानै जोंनि साफ्रोमबो लाइमोनफोरा जाहाथे फरायनायजों लोगोसे बेबायदि स्किलखौ जाहाथे लांफाबाय थानो हायो, जाहाथे जोङो बर'फ्रा लाइमोनफ्रा जाहाथे बेखार जाया, बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर बोनानै दिनै बे उन्दै उन्दै गथ'फोरनिफ्राय जागायनानै जोङो फैगौ समाव बिनिख्रुइ आरो साबसिन हामसिन जोङो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा गथ' गथायफोरखौ लानानै जोङो जाहाथे मोजां मोनसे फोरोंथाइ होनानै जोङो फैगौ समाव जोंनि गामि, जोंनि हारि, जोंनि समाजखौ जाहाथे मोजां थासारियाव जों लांनो हायो। बेनि थाखाय जोङो दिनै बेखिनि नोजोरखौ लादों। गिबियाव जोंनि हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर'नि रादाब बुथुमगिरि जों लोगोसे रादाब नायगिरि बयनिसिमबो बे समाव गाहाम हामलायथिखौ आङो बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जोङो नैबे
हुग्राजुलि दख'रानिनो सिङाव थानाय जथायफुर गेलेग्रा फोथाराव थांनाय 2 आगस्टनिफ्राय दिनैसिम जोबथा राउन्डआव मोनफैबाय। दा बेयाव जोङो 13 बोसोर बैसोनि सिंनि फरायसाफोरखौ आगु जोलुर बादायलायनाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेयाव जोङो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ लोब्बा लानानै दिनै उन्दै उन्दै फंबायमोनखौ जोङो जोलुर बादायलायनायाव जेन रोंखा राखा सासे गोरों जोलुर बादायगिरि जानो हाथों जों बेखौ नोजोर बोनानै दिनैनि जि हाबाफारि जि आन्डार 13 जोलुर बादायलायनाय जों बेखौ खुंनाय जादों। जे नोंथांमोनहा नैबे हाबाफारिखौ माब्ला समनिफ्राय लानाय जादों? दा नैबे जि आन्डार 13 जि हाबाफारि दा बेखौ जोङो थांनाय 2 आगस्टनिफ्राय लानाय जादों। दिनै जोबथा राउन्ड। दा बे जोबथा राउन्डआव फाइनाल मेच सफैबाय। दा बेयाव जोंहा फाइनाल हिसाबै सफैनो हादों सानराइज इंलिश मिडियाम स्कुलनिफ्राय मोनसे टीम, लोगोसे इरागदाव गेजेर फरायसालिनिफ्राय बे मोननै टीमा दायो गेलेगासिनो दङ। दा बिथांमोनानो दिनैनि जि फाइनाल राउन्ड बेखौ गेलेगासिनो दङ।